बिफा दिनै गुवाहाटीनिफ्राय आइ फिसा जोमैया फैनो गोनाङालाय माथो जाखो? फैनोथ' होनदोंमोन माथो दासिमबो खबरानो गैया। ए होमबा फन हराखै नों बिफा? हरनायाथ' हरदोंमोन फनानो नाङाखै दख'। मबाइलफोरासो गाज्रि जाबाय नामा? माबाफोरसो जाबाय नामा बिफा? नायल' जाल' सासेल' फिसाजो आं बोरैबासो मोनथारबाय। है नोंनाबालाय खालि बिदिनोसै। आयै ओ आयै हा माथो जाखो? आयै आं गामियाव एसे बेरायना फैनि। थाब फै फिसा बोथोरफोरा मोजां नङा। Hey, माथो फनबो नाङा। बस, ओइनो गलाप बिबारा मोदोमबोगासिनो दं। मा? वाह क्या माल है यार। हगार भाबी। आइदै मा नायबाय थाखो सैमाफोर होसो। ओइ सेंग्रा सिख्लाखौ जोंनो गथायना हो। गथायनाङाबा नों मा खालामनो? सालाया दादासो बाव होख्लाय। ओइ होख्लाय। जानाय नंलालै आसोलफोर खारदो खारदो। थेंक इउ आंनि जिउखौ रैखा खालामनायनि थाखाय। इट्स ओके। आदा आंखौ ससे लामासिम दोनलांनो हागोन ना? मानो हाया जानो, थांनो हागोन। आदा नोंनि मुंखौ खोन्थानो हागोन नामा?
आंनि मुङा अख्रां नोंनियालाय अ आंनि मुङा जोमै र' नै जों गामिया सफैबाय लाखिदो दे बिदिब्ला आं थांसै रथ' आदा नोंनि फन नाम्बारखौ होलांनो हागोन नामा दे ला 8812007803 जाबाय दे सफैबाय आइ सफैबाय ओइ बिमा बिमा नोंसाजा सफैबायानो ओइनो नों गिबाय थानाया हा गिया होमबा फै फिसा फै न'आव हाबफैदो हेलौ सोर जाखो आं जोमै मा खालामदों ए आं जिरायनानै दं ए नंगौ नामा जोंहा गाबोन सानैजों लोगो हमलायगोन दे औ जागोन मानो जाया जानो दे होमबा दोनथ'नोसै अख्रां नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दं नामा गैया आंहा दिनैसिम आं रावखौबो मोजां मोनफेराखै नोंहालाय दंना गैया गैया आंहाबो रावबो बे जिउआव ए नंगौ नामा अख्रां आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंगौमोन गाज्रि मोनाथ' मोना दे मा बाथ्रा बुं अख्रां आं नोंखौ मोजां मोनबाय मा आंबो नोंखौ मोजां मोनबाय नाथाय माने मा अख्रां नाथाय जोंहा जानो गैयि निखावरिसो नोंसोरनि बिमा बिफाया कि गनायगोन मोजां मोनलायनायाव जानो गोनां जानो गैयि जेबो फाराग गैया अख्रां सानैनि गोसोआ गोरोबब्लानो रावबो हेंथा होनो हाया आरो बोखारनो हाया थेवब्लाबो गोसोआव गिनाय फैयो जोमै आं नोंखौ मोनाब्ला थैना थांगोन अख्रां बिदि दा बुं जोमै I love you I love you too दे साहाया लोंग्रोदो नोंसोर आं दसे खामानि मावहैनि आदै साहाया लोंदो दे दे हाब माथो एसेबां समायना गिदिर सिख्ला जाखोलै नों जोमै नोंलाय मानो नांगौ हा मानो एसेबां रागा जोङो नों जोमै आगोलनि उन्दै समनि रागायानो जोबाखै माथो नोंहा बुंनांगौ जेबो गैया साहाया लोंखांबाय बा थांदो अ जोमैयाय बेखौ सिनायदोंना औ आफा मोजाङैनो सिनायो आं बेखौ उन्दै समाव आंखौ फरायसालियाव एदावबाय थायोमोन है थांसै आदै ओंखाम जालांला होमबा नांला दे आदै दे जायैयानो मोजां
फिसा दिनैलाय मा गानफब जोमफब ना सोरखौबा सिख्लाफोरसो लोगो हमनो थांनो नागिरदों? आयै आं नोंनो दिनै बिहामजो खोनसे लाना फैगोन। ए नोंगो नामा फिसा? दे थाबैनो लानानै फै। जागोन दे आयै। दाखालि सोरजों बुजानो फैदोंमोन नोंसोर साला सैमाफोर? खुगाजों लाना खिबुजों हां लाग्रा साला स्वादफोर। सासे मानसिजों बुजानो नोंसोर लाजियाखै? बाखिफोरालाय बहा थांखो? बस मिटिंआव दोङो। मा मुंमोन बेना? अख्रांलै बस। मा मावो आरो बेहा सोर सोर दं? जेबो मावा बस। खोनानो मोनदो बिया बिमा बुरै खासे दंनो। सिख्लायालाय सोरमोन? साला सैमाफोर। सिख्लाया रमेन मास्टारनि फिसाजो जोमैमोन बस। मा? बेयाव जानो गोनांखौसो एदावबावदो? साला सुवादफोर। सरिलै बस गोरोन्थि जाफ्लांबाय। नै आयै सफैबायानो। ए सफैबाय फिसा। अख्रां फिसा मा एसे समायना बिहामजो नायनानै दोनखो नों? फै न' सिङाव फै। बिमा जोमैया बहा थांखो? न'आव गैया नामा? ए गामियाव दानि बेरायनो थांनो होनना ओंखारलांदोंमोन, माथो दासिमबो सफैयाखिसै। सिख्ला मानसिखौ बारा बेरायहोजायालै बिमा गामियाव। मादै थाथ'दो, आंहा गोबाव जाबाय। न'आव थाब सहैयाब्ला आइ आफामोना रायगोन। दे फिसा नोंसोरनि साननाया जाफुंथों। अख्रां थु आंखौ ससे लामासिम दोनलांदो। दे मोजाङैनो थांदो होनबा। अख्रां थांफिनदो, आं थांनो हासिगोन दे। दे सना बिदिब्लालाय। हौ जोमैसो माथो। जोमै अ जोमै थाथ'ब्रा माने एसे आखो दं। थाथ'आ आं। आंनि उन उन दा फैबाय था। थाथ'नाङा दे जोमै, नाथाय मोनसेल' बाथ्रा खोनासंलां। खोनासं नोंनि बाथ्रा। मात्र मोनसेल' बाथ्रा खोनासंलां। मा बाथ्रा माबार बुं। गोबाव समनिफ्रायनो बुंनो सानबाय दंमोन, नाथाय आं दिनै बुंनोसै। आं नोंखौ मोजां मोनो। आइ लाभ इउ जोमै। मा जाखो जोमै? नोंनि साहसखौ नायनानै सानहाबदों। साहसजोंल' नङा जोमै, अख्रांनिसाय आं जोबोद गोजौआव। बेखौ नों साननांगोन। बिहा मा दं, आंहा मा गैया।
आं सैथो बुङो आं नोंखौ नागिरो बे गामियाव नों बायदि फरायनो गोरों सिख्लानि थाखाय सोरबा दंब्ला बे आंसो थुइ नों बायदि मानसिखौ आं माब्लाबाबो गनायना लानो हानाय नङा दिनै नों गावनि धोन दौलतखौ लानानै एसेबां दुगादों गाबोननो नोंनि धोन दौलतआ हांगार जाजोबगोन नों गावनि बिदानि खामायनाय रांनि सायाव एसेबां दुगानो नाङा बे गासैबो पापनिसो खामायनाय रां जोमै नों आंखौ एसेबां लाजिनां बाथ्रा बुंबाय आरो रायबाय नोंखौ आं सानसेबाबो गावनि खालामनासो गारगोन आं अरगेंसो अरगेंआ आंखौ बिदि बुंनायनि थाखाय आं रायना हरदों थिगखौनो खालामदों नों जोमै बिदि मानसिखौ रायनानै लाजि फोनांनाया ओइनो नोंनि आसोल बोरो wah माथो सानैबो कृष्ण लीला गेलेबाय थायो जोंखौबो गेलेनो फानो ना अरगें आंहा रागा जोंनांगौबा नोंखौ दानो मा खालामनो नों मा खालामनो साला भिखारिन जात राइट ओइ हैदो You go! What? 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 Right? Today. माब्लाबाबो जानो हाया माब्लाबाबो जानो हाया गामियाव दावराव जाजोब्बाय आं बेखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंबाय फोलावबाय आरो बियो जानो गैयै अख्रांखौसो मोजां मोनो बिमा दिनैनिफ्राय न'निफ्राय ओंखारनो होनांला नङाब्ला दिगदार दं आं मा खोनाखो जोमैयाय मा खोनाखो आयै सासे बुजिनो गोरों आरो फरायनो गोरों सिख्ला जाना मानो बिदि खालामखो बिदि खालामनाय माने आं मा खालामखो अख्रांजों नोंहा मा सोमोन्दो दं आं बिखौ मोजां मोनो आयै आरो आं बिखौ माब्लाबा बावनो हानाय नङा जोमै नोंला जिया बिमा बिफानि सिगाङाव बिदि बुङो आं जेबो पाप मावाखै मोजांसो मोनलायदों आरो जोंनि मोजां मोनलायनायखौ रावबो बोखानो हाया जोमै हर मबाइला थौ न' सिङाव बेयावनो थाबाय था नों दिनैनिफ्राय जेरावबो ओंखारनो मोना बिमा आं जोमैनि हाबानि थाखाय अरगेंनि बिदाजों रायज्लायना फैनि जोमैखौ नायबाय था आं थांना फैनि मा फनबो नाङाखै दिनै जोमैनियाव ना माबाफोरसो जादोंबा
नोंथां हाबायाथ' बैसागुनि 1 खालार खालि थि खालामनाय जाखाबायानो दा आं थांथ'लायनोसै नामा दे होनबा नोंथां दे होमबा दे बिफा जोमै आइया सानबा जाबाय ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै बिदिजों मा जानांगौ दे मानसिया नंगौ नामा बिलाय मानो ओंखाम जायाखै थौ थांनि जोमैयाय बेफोरखौ मा खालामनो नागिरखो नों आफा आरै आंखौ थैनो हो आं अख्रांनि अनगा थांना थानो हानाय नङा आं थांना थानो गोसो गैला आफा जोमैयाय नोंसोरनि थार मोजां मोनलायनायखौ आं दिनैसो हमनो हाबाय ओंखामफोरा जानानै ला आइ जोमै आं अर्गेंनि बिदाजों रायज्लायनानै हाबाखौ केन्सेल खालामहरनि गोजोनबायथ' हेलौ नोंथां बे हाबाया जानाय नंला सरि आंखौ निमाहा होदो हा हाबाया जानाय नंला अर्गें फंबाय नोंसोरनि हाबाया केन्सेल जाबाय मा केन्सेल जाबाय जोमैखौ जेरैबाबो नोंजों हाबा खालामना होथारनांगौ नङाब्ला बिसोरनि धोन सम्पतिखौ लानायनि सिमा जोंहा फैमारनांगोन फंबाय थां जोमैखौ दानो हमना लाना फै जागोन आदा ओइ सेंग्राफोर फै साला नोंनो आंनि हाबाखौ केन्सेल खालामग्रा आइदि बिमा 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 बिफा मा जाखो नोङो साला आयै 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 आफा आफा हेलौ अख्रां फिसा जोमैखौ अर्गें मोना दासो हमनानै लांबाय मा बिफा मा जाखो नोङो उथि बिफा उथि आइदि हगार आंखौ सैमाफोर हगार आंखौ हगार Orgeng! Attack! Wide! I die! Yeah!
What? Kamu coba itu kok. Bagaimana? Ya. Ah! Lihat. Okrang! Ah, Masa ke nang okrang? Masa ke? What? Makhluk. Ahau! Ya. What? What? Wah. Aduh. Ah. What? ya. Ayoi! अख्रां फिसा आखाया हरलाय नोंना आइजोमै आखाया हरलाय अख्रां फिसा नोंनो आं दिनै आइजोमैखौ गथायना होनाय जाबाय सानैबो आलो गोजोनै रुजु रुमु रायजो जादो खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालाम आरो कमेन्ट बक्सआव फोरमायहर लोगोसे साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनो दाबाव गोजोन्थों